हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान साख्रिनि आपडेटनि भिडिअ लानानै फैदों भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्ला जाबाय फुल डिटेल्स मोनजोबगोन ओनलि मेट्रिक पासफोरानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन सिम्पल मेट्रिक बाबो जागोन मेट्रिकआव पार्सेन्टेजजों खोथा गैया सो बेयो कनस्टेबल जीडी नि जेनेरेल डिउटी नि सेंट्रल आर्म पुलिस फोर्स नि बा सीएपीएफ नि एनआई नि एसएसएफ नि आरो आसाम राइफल्स नि राइफलमैन जीडी नि सो बेहाय आं फुल डिटेल्स जोबगोन नायलां भिडिअखौ फार्स्टआवनो आं डेटफोरखौ बुंना होग्रोयो नोंथांमोना डेटखौ होदों डेट फॉर सबमिशन ऑफ ऑनलाइन एप्लीकेशन बिथांमोना 17 जुलाइनिफ्राय स्टार्ट जागोन होनना बुंदों आं बे भिडिअखौ 17 जुलाइआव बानायदों सो दिनैनिफ्राय बे ऑनलाइन एप्लाइआ स्टार्ट जाबाय आरो बेनि लास्ट डेटआ 31 आगस्ट 2021 ना बिथांमोना बुंदों सो 31 आगस्तनि गेजेरावनो नोंथांमोना जुदि गोसो दङब्ला इंटरेस्टेडब्ला बेखौ एप्लाइ खालामना लायोब्लानो जाबाय क्लियर खालामना फैदों ओनलि मेट्रिक पासफोरानो एप्लाइ खालामनो हागोन बाय गुबुन डेटफोर होदों जेरै ऑनलाइन पेमेन्टनि मानि बाट जोंनि एसटीफोरा जेबो पेमेन्ट खालामनांगौनि गोनांथि गैया बेखायनो बेफोर डेटफोरखौ इग्नोर खालामब्लानो जाबाय बेहाय लिरदों schedule of computer based examination tier 1 माने फार्स्टआवनो बे एग्जामसो जाग्रोयो दे एग्जामाव पास खालामनो हायोब्लासो कार्ड अफ मार्क्स जुदि बिथांमोना दिहुननो हायो बेनि आन्दाराव थायोब्लासो नोंथांमोना फिजिकेलखौ होनो मोनगोन मेडिकेलखौ होनो मोनगोन डकुमेन्ट भेरिफिकेशना जागोन सो आं अलरेडि फुल एक्सपीरियेन्स मोनखाबाय नोंथांमोना आंनि एक्सपीरियेन्सखौबो उनाव शेयार खालामगोन भिडिअखौ नायलांबाय था सो बेहाय कम्पिउटार जितु एग्जाम बे एग्जामखौ बिथांमोना उनाव इनफर्म खालामगोन होनना बुंदों टु बी इनफर्म लेटार उनाव बिथांमोना अफिशियल जितु नटिफिकेशन दिहुननानै होगोन गोदान डेटखौ थ' दायो फोसावना होथ'वाखै स' दायो आं नोंथांमोननो जितु भेकेन्सिसफोर बेसेबां मासिफोर दङ बेखौ बुंनो होनि टटेल बेयाव 25,271 टा भेकेन्सिस दङ 25,277 टा हौवासा हिनजावसा गासैबो बेखौ एप्लाइ खालामनो हायो बेयाव आरो जेबो सोंनांगौनि गोनांथि गैला हौवासाया हागोन ना हिनजावसाया हागोन ना हाया होननानै बेयाव केटेगरि वाइज नायोब्ला बीएसएफ नियाव एसटी फोरनि थाखाय 603 टा भेकेन्सिस दङ एसटी फोरनि थाखाय ऑल इंडिया हिसाबसो जायो दे बेयो आसामजों बा बेफोरबायदि राननानैथ' होयो होनाया बाट दायो ऑल इंडियानिखौ बिथांमोना दिहुननो हादों ऑल इंडिया बीएसएफ आ एसटी फोरनि थाखाय 603 टा भेकेन्सिस दङ आरो अनरिजर्वआव 2690 टा भेकेन्सिस दङ बीएसएफ आव बेबायदिनो बे हौवासाफोरनिमोन दायो हिनजावसाफोरनिया जाबाय एसटी फोरनाव बीएसएफ आव 110 टा भेकेन्सिस दङ आरो अनरिजर्वआव 478 टा भेकेन्सिस दङ जोंनि एसटी फोरा माने बहाबा एसटी आव जुदि कम भेकेन्सिस थायोब्ला नोंथाङा अनरिजर्वआवबो इजिली मोननाय चान्स थाखायो जुदि नाम्बारफोरखौ बारा मोनोब्ला बेखायनो कम पोस्ट दङ होननानै एप्लाइ खालामालासिनो थानाङा बेबायदिनो सीआईएसएफ नियाव एसटी फोरनि थाखाय 786 टा भेकेन्सिस दङ हौवासाफोरनि थाखाय आरो अनरिजर्वआव 3271 टा भेकेन्सिस दङ हौवासाफोरनिया बेबायदिनो हिनजावसाफोरना सीआईएसएफ आव 86 टा भेकेन्सिस दङ एसटी फोरनि थाखाय आरो अनरिजर्वआव 359 टा भेकेन्सिस दङ सीआरपीएफ निखौ बिथांमोना दिहुननो हायाखै सीआरपीएफ आवबो अवेलेबल भेकेन्सिस थाखायो बे हिसाबै नायोब्ला बिथांमोना उनाव दिहुननो होनो हागौ दिहुननो हायोब्ला बे जे 25,271 टा बेयो बारा जानायनि चान्स दङ सो नोंथांमोना टेनसन लानांगौ खोथा गैया बेबायदिनो एसएसबी नियाव हौवासाफोरनि थाखाय एसटी फोरनो 314 टा भेकेन्सिस होदों माने लांदां जाना दं होनना बुंदों एसटी फोरनिया 314 टा एसएसबी आव बेबायदिनो अनरिजर्वआव 1616 टा भेकेन्सिस दङ हिनजावसाफोरनि थाखाय एसएसबी आव लांदां मासि गैया बेखायनो हिनजावसाफोरा बेखौ एप्लाइ खालामनो हाथारनाय नङा दासिम आरोना गोदान आपडेट मोननायसिम स' उनाव माबाफोर आपडेट मोनब्ला नोंथांमोननो होनो हाखागोन भिडिअनि गेजेरजों आईटीबीपी आव 131 टा भेकेन्सिस दङ एसटी फोरनि थाखाय बेबायदिनो अनरिजर्वआव दङ 563 टा भेकेन्सिस हिनजावसाफोरनि थाखाय 20 टा भेकेन्सिस दङ आईटीबीपी आव एसटी फोरनि थाखाय आरो अनरिजर्वआव 117 टा भेकेन्सिस दङ जितु आसाम राइफलाव 508 टा भेकेन्सिस दङ एसटी फोरनि थाखाय आरो अनरिजर्वआव दङ 1354 टा बेबायदिनो हिनजावसाफोरनि थाखाय आसाम राइफलाव 99 टा एसटी फोरनि थाखाय आरो अनरिजर्वआव 255 टा एनआई आव एसटी फोरनि थाखाय गैया एसटी फोरनि थाखाय माने ऑल इंडियावनो 0 होनना बुंदों उनाव आपडेट बिथांमोना होनोबो हागौ एनआई आव ओरैबाबो भेकेन्सिसा खम थाखायो एसएसएफ आव 14 टा भेकेन्सिस दङ एसटी फोरनि थाखाय आरो अनरिजर्वआव 84 टा दङ हौवासाफोरनि थाखाय बेबायदिनो हिनजावसाफोरनि थाखाय एसएसएफ आव 3 टा एसटी फोरनि थाखाय आरो अनरिजर्वआव 21 सो टोटल जुदि नायोब्ला एसटी फोरनि थाखाय गासैबो केटेगरि बा डिपार्टमेन्ट हिसाबै नायोब्ला एसटी फोरनि थाखाय 2352 भेकेन्सिस दङ हौवासाफोरनि थाखाय आरो हिनजावसाफोरनि थाखाय 318 टा भेकेन्सिस दङ स' बे जाबाय भेकेन्सिसनिमोन सो दायो नोंथांमोना माबोरै एप्लाइ खालामगोन होनना बुङोब्ला बिथांमोननि जितु अफिशियल वेबसाइट ssc.nic.in बे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन
एप्लाइआ ओनलि अनलाइन सो जागोन बेयाव लिरदों एप्लिकेशन विल बी एक्सेप्टेड थ्रु अनलाइन मोड ओनलि माने अफलाइन होनांगौनि गोनांथि गैया अफलाइन माने नोंथांमोना पोस्टजों एप्लाइ खालामनांगौ माने जेबो खोथा गैया अनलाइनानो बांसिन मोजांसिन जाखायो सो बेखायनो अनलाइन एप्लाइ खालामनो नांखागोन बिनि उनाव फार्स्टआवनो एग्जाम जाग्रोगोन ना बिथांमोना लिरदों कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेशन विल बी कंडक्टेड बाय द कमिशन ओनलि इन इंग्लिश आरो हिंदी इंग्लिश आरो हिंदीआवलसो नोंथांमोना बे जितु एग्जाम बेखौ होनो हागोन सो इंग्लिश आरो जितु हिंदीनि बिजाबखौ नोंथांमोना बायना लायोब्लानो जाबाय बिनि उनाव बेखौ पास खालामखाङोब्ला फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट जागोन नांदों फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट माने फार्स्टआवनो जितु चेस्टफोरखौ सुनाय हिनजावसाफोरना चेस्टखौ सुवा दे हौवासाफोरना चेस्ट सुगोन हाइट सुगोन बेफोरखौ माने नायग्रोगोन फार्स्टआवनो बिनि उनावसो फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट जायखौ खारनायफोरखौ लागोन बिथांमोना फार्स्टआव फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट लागोन बिनि उनाव फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट बिनि उनाव डीएमई एबा डिटेल्ड मेडिकल एग्जामिनेशन मेडिकल जागोन बिनि उनाव मेडिकलाव जुदि नोंथाङा फेल जादोंबा रिभिउ खालामफिनगोन नायफिनगोन रिभिउ मेडिकल एग्जामिनेशन जागोन आरो बेवहायनो माने गासैखौबो एक्चुअली डकुमेन्टसफोरखौ मेडिकलनि टाइमावनो लाखायो सो आरो बेफोर बारा इम्पर्टेन्ट नंखाला वेकेन्सिफोरखौ बिथांमोना उनाव आपडेट खालामनो हाखायो जुदि दाजाबदेरोबा माने खम खालामनायथ' चान्स गैखायानो दाजाबदेरनाय चान्स बारा थाखायो वेकेन्सिसा बिनि उनाव एडमिट कार्डफोरखौ बे वेबसाइटआव होगोन नावनो बिथांमोना उनाव www.crpf.gov.in बे वेबसाइटआव होगोन एडमिट कार्डफोरखौ फार्स्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामग्रोनानै एडमिट कार्ड फैयोबा आं नोंथांमोनो भिडिअ होखागोन बिनि उनाव जितु अनलाइन एप्लिकेशन नोंथांमोना बेखौ बे जितु वेबसाइट ssc.nic.in बे वेबसाइटआव खालामबानो जाबाय पे स्केल जितु सैलारि बेयो 21,700 निफ्राय 69,100 सिम मोनगोन होनना बुंदों लेभेल 3 नि सो दायो फैबाय एज लिमिट बैसोआ 18 निफ्राय 23 बोसोरसिम होदों नाथाय जोंनि एसटिफोरा 5 बोसोर 5 इयार्स एक्सट्रा मोनबावो बेनि थाखायनो 18 निफ्राय 28 बोसोर बैसोसिम जुदि जोंनि बर'फोरा सोरबा मेट्रिक पास जाना दङब्ला बेखौ इजिली एप्लाइ खालामनो हागोन 18 निफ्राय 28 सो क्लियर खालामना दों 18 निफ्राय 28 सिम बानो बेखौ इजिली एप्लाइ खालामनो हागोन आरो जुदि डेट अफ बार्थफोरा मेट्रिकनि जितु सार्टिफिकेट बा एडमिट कार्डफोर थायोना सो बेफोरजों माने गासैबो समान जाजोबनो नांगोन ना बिथांमोना बुंदों नम्बर 7 आव बिथांमोना लिरदों एडुकेशनल क्वालिफिकेशन आं नोंथांमोनो अलरेडि बुंनानै होखादों मेट्रिक पास सिम्पल मेट्रिक पास बानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन होननानै द कैंडिडेट मास्ट हैव पास मेट्रिकुलेशन और 10th क्लास एग्जामिनेशन फ्रॉम ए रिकॉग्नाइज्ड बोर्ड बा यूनिवर्सिटी बेनि उनाव सोरनावबा जुदि एनसीसी सर्टिफिकेट दङब्ला एनसीसी सर्टिफिकेट दङब्ला 5% मोनगोन 5% ऑफ मैक्सिमम मार्क्स ऑफ द एग्जामिनेशननि मार्कजों 5% एक्सट्रा एनसीसी बी दङब्ला 3% आरो एनसीसी ए सर्टिफिकेट दङब्ला 2% बिथांमोना होगोन नांदों हाउ टू एप्लाइ नोंथांमोना अलरेडि बुंखादों माबोरै एप्लाइ खालामगोन नांगौबा ssc.nic.in बे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामना लायोब्लानो जाबाय साइजफोरा फटोनि साइजफोरा नै बेहाय लिरना होखादों कलर पासपोर्ट साइज फटोग्राफ होनना बुंदों 20 KB निफ्राय 50 KB नि गेजेराव जानो नांगोन होनना बुंदों आरो इमेज डाइमेंशन बेहाय लिरदों 3.5 सेन्टिमिटार आरो इनटु 4.5 सेन्टिमिटारनि जानो नांगोन होनना बुंदों लास्ट डेटआ रिपिट खालामबिदों 31 आगस्ट 2021 31 आगस्टनि गेजेरावनो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो नांथारगोन एप्लिकेशन फीस बेहाय लिरदों 100 रुपीस नाथाय जोंनि एसटीफोरा बा हिनजावसाफोरा जेबो होनांगौनि गोनांथि गैया बेहाय लिरदों वुमेन कैंडिडेट्स एंड कैंडिडेट्स बिलोंगिंग टू शेड्यूल्ड कास्ट शेड्यूल्ड ट्राइब्स एंड एक्स सर्विसमेन एलिजिबल फॉर रिजर्वेशन आर exempted from payment of fees so जेबो पेमेन्ट होनांगौनि गोनांथि गैया बेखायनो डेटफोरखौ इगनोर खालामबानो जाबाय बेहाय एग्जामिनेशन सेन्टारनि सोमोन्दैबो बुंदों जोंनि आसामनियावथ' अलरेडि जायगा मोनखायो आसामनिया जुदि नायोब्ला डिब्रुगड़आव मोनो गुवाहाटीआव मोनो दिसपुराव जरहाटआव मोनो सिलचराव मोनो आरो लोगोसे नैबे डिमापुरावबो एक्चुअली बारा गोजान नङा डिमापुरावबो मोनो स' नोंथांमोना नायना लायोब्लानो जाबाय डिब्रुगड़ गुवाहाटी जरहाट सिलचर बेनि उनाव बिथांमोना स्कीम ऑफ एग्जामिनेशननि सोमोन्दै बुंदों फार्स्टआवनो आं अलरेडि बुंखादों एग्जामसो जाग्रोगोन होननानै एग्जामनि थाखाय प्रिपारेशन खालामग्रोयोब्लानो जाबाय एग्जामाव पास जायोब्लासो बिथांमोना फिजिकेलफोरखौ लागोन एग्जामा 100 मार्क्सनि जागोन पार्टफोरखौ होदों पार्ट ए आव जेनेरेल इंटेलिजेंस एंड रिजनिंग निफ्राय 25 टा क्वेश्चन थागोन आरो नम्बरा 25 टा थागोन नम्बराबो बेबायदिनो पार्ट बी आव दङ जेनेरेल नलेज एंड जेनेरेल अवेयरनेस 25 टा क्वेश्चन थागोन नम्बराबो 25 टा पार्ट सी आव एलिमेंटरी मैथमेटिक्स थागोन 25 टा क्वेश्चन आरो 25 टा जितु मार्क 25 नम्बर थागोन बेहायबो
पार्ट दियाव इंग्लिश नङाबा हिंदी थागोन बेवहाय 25 मार्क्स जितु ग्रामार दे बियो 25 आरो लोगोसे 25 नि नम्बर सो टोटल टाइम होदों नोंथांमोना बे एग्जाम को 1.5 घंटा एबा 90 मिनिट समनि गेजेराव कंप्लीट खालामनो नांगोन गासिबो ऑब्जेक्टिव जितु मल्टीपल चॉइस टाइपनि जागोन मोनब्रैटा एन्सार थागोन बे मोनब्रैनि जायखिजाया मोनसे एन्सारा ट्रू बा रियल बेखायनो बेखौ नोंथांमोना जायखिजाया मोनसेखौ सेलेक्ट खालामना होनांगोन क्वेश्चन थागोन लोगोसे एन्सार थाफागोन बेवहाय एन्सारा मोनब्रैनि मोनसेया करेक्ट जागोन बेखायनो बेखौ खालामबानो जाबाय बेनि उनाव बेवहाय नेगेटिव मार्क थागोन ना बुंदों नेगेटिव मार्क माने मोनसे जुदि नोंथाङा गोरोन्थि जुदि एन्सार होयोब्ला 0.25 जितु नम्बर बेखौ दानगोन ना बुंदों माने 1/4 दानगोन ना बुंदों 1 नम्बर मोनगोन जुदि नों एन्सार को जुदि करेक्ट को होनो हायोब्ला नाथाय जुदि इनकरेक्ट जायोब्ला 0.25 मार्क दानगोन ना बुंदों आगोलाव 2018 आव जेबो नेगेटिव मार्क गैयामोन दे नाथाय बे खनसेयाव बिथांमोना नेगेटिव मार्क होगोन ना बुंदों फार्स्टआवनो बिथांमोना टेन्टेटिव एन्सार की दिहुननो हागोन बिनि उनावसो फाइनाल रिजल्टखौ दिहुनो एन्सार कीयाव जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना बेखौ बिथांमोननो कमप्लेन हरनो हागोन बिनि उनावसो बिथांमोना जितु माने रिजल्ट बेखौ दिन्थिगोन बेनि उनाव क्वेश्चना कंप्यूटर बेस्ड एग्जामिनेशन मेट्रिक जितु लेवल मेट्रिकनि लेवलनि जागोन ना बुंदों द क्वेश्चन्स इन द कंप्यूटर बेस्ड एग्जामिनेशन विल बी ऑफ मेट्रिकुलेशन लेवल जनरल इंटेलिजेंस आव बिथांमोना सिलेबास होदों नोंथांमोना बेखौ नायना ला नोंथांमोना जुदि ऑफिशियल नोटिफिकेशन को मोनाखैब्ला आं बे भिडियोनि डेस्क्रिप्शनाव लिंक होगोन नै मा फैगोन नै हमना ला जनरल इंटेलिजेंस एंड रीजनिंग आव एनालिटिकल एप्टीट्यूड एंड एबिलिटी टू ऑब्जर्व एंड डिस्टिंग्विश पैटर्न्स विल बी टेस्टेड थ्रू क्वेश्चंस प्रिंसिपली ऑफ नन वर्बल टाइप न सो बेफोर गासिबो बिथांमोना सिलेबास को अलरेडी होखादों नोंथांमोना बेफोरखौ नायोब्लानो गासिबो जाजोबखागोन फिजिकल टेस्टआवबो नैबेखौ होदों 5 किलोमीटरनि खारनाय जागोन जुदि नोंथाङा हौवासाब्ला आरो हिनजावसाब्ला 1.6 किलोमीटर खारनांगोन हौवासाफोरनि टाइमा 24 मिनिट होदों 24 मिनिटनि गेजेराव नोंथांमोना कंप्लीट खालामनांगोन आरो हिनजावसाब्ला 8 मिनिट बा मैक्सिमाम टाइम आरोना 8 मिनिट 30 सेकेंड्स टाइम होदों बिथांमोना बेवहाय जेबो खारनायनि मानि नम्बर थाया दे नोंथांमोना बेखौ मिथिना लाखा बेवहाय जुदि फिजिकल स्टैंडार्ड टेस्ट हाइट बा चेस्ट बेफोरखौबो होदों बिथांमोना 170 सेन्टिमिटार जानो नांगोन ना बुंदों हाइटखौ नाथाय जोंनि एसटिफोराथ' एसे खम मोनो एसटिफोरनिया बेवहाय 162.5 जायोब्लानो जागोन हौवासाफोरनिया रिपिट खालामदों बेवहाय जितु हाइट होदों 170 सेन्टिमिटार बेयो आनरिजार्भ कैटेगरी बा जेनेरेल कैटेगरीफोरनि थाखायसो जागोन नाथाय जोंनि एसटी एबा बर'फोरनि हाइटआ जौथाया 162.5 सेन्टिमिटार जायोब्लानो जागोन 162.5 सेन्टिमिटार आरो जुदि हिनजावसाब्ला 150 सेन्टिमिटारब्लानो जागोन ओनलि 150 सेन्टिमिटारब्लानो जागोन माने 5 फुट जायोब्लानो जागोन हिनजावसाफोरना चेस्टआव एबा बिखा बा जेरबा बेवहाय 80 होदों आनएक्सपान्डेड नाथाय जोंनि एसटीफ्रा आरो बेवहायबो रिलेक्सेसन मोनो नालाय सो बे हिसाबै नायोब्ला जोंनि एसटीफ्रा ओनलि 76 ब्लानो जागोन जेरबा एबा बिखाया ओनलि 76 सेन्टिमिटार ब्लानो जागोन माने नर्मेलाव ना बियो नर्मेलाव 76 बिनि उनाव बेखौ 5 सेन्टिमिटार फुवारना बा गिदिर खालामना दिन्थिनांगोन बाट 5 सेन्टिमिटार खालामथारनांगोन दे बेवहाय जेबो रिलेक्सेसन गैया 76 प्लस 5 जानो नांथारगोन खमानो मिनिमाम बिनि 76 नि बाराबाथ' आरो मोजांनि खोथा बिनि गेजेराव बाट 5 सेन्टिमिटारखौ बारायनो हाथारनांगोन वेट हिसाबै वेटआ जितु लिरथाय बेयो बिथांमोना हाइट हिसाबै बेखौ नायो हाइट आरो बैसो हिसाबै मेडिकल एग्जामाव गासिबो डकुमेन्टफोरखौ बिथांमोना नायो नै मेट्रिकनि सार्टिफिकेट प्रुफ नेम आरो एडुकेशन क्वालिफिकेशन दं बेयाव डोमिसाइल सार्टिफिकेट नांगोन ना बुंदों डोमिसाइल जुदि दानियाथ' एक्चुअली पिआरसी होनो नागिरानो सो डोमिसाइल सार्टिफिकेट थायोब्लानो जागोन एनसीसी दङब्ला एनसीसी सार्टिफिकेटखौ होयोब्लानो जाबाय बिनि उनाव नों जुदि एस रिलेक्सेसन जुदि लादोंबा एस रिलेक्सेसननि सार्टिफिकेट नांगोन कास्ट सार्टिफिकेटखौ नांथारगोन जोंनि एसटीफोरना कास्ट सार्टिफिकेटनि सोमोन्दैबो गोबाङानो मिथिया आं बेनि फुल डिटेल्सखौबो होगोन कास्ट सार्टिफिकेट जुदि नर्मेल सार्टिफिकेट बेखौ एक्चुअली लाया दे सेंट्रल कास्ट सार्टिफिकेट टाइपनिसो जायो थ' बेयो इजिलि बेखौ दिहुननो हायो जेबो टेनसन गैया कोडआवनो दिहुननो हायो स' बेनोमोन गासैबो डिटेल्सफोरखौ आं नोंथांमोननो होजोबबाय थ' जुदि गोसोब्ला बेखौ एप्लाइ खालामना लायोब्लानो जाबाय नोंथांमोना आरो जुदि माबाफोर सोंनो दङब्ला कमेन्टआव सोंना हरोब्लानो जाबाय आं ओरैबाबो उनाव माने भिडिअ बानायखागोन नालाय आंनि एक्सपिरियेन्सखौ एसेल' शेयार खालामखागोन स' बेहाय जितु मोनसे होबावदों नै बे जुदि एप्लाइ खालामनाय प्रसेस बेवहाय ABCDEF 8 थागोन होनना बुंदों बिथांमोना हमना ला नों जुदि BSF खौ माने प्रिफरेन्स हिसाब मोनसे थायोना जे नों हमना ला साख्रिखौ मोनोब्ला मा मोनसेखौ फार्स्ट लाग्रोगोन थ' बे हिसाबै नों हमना ला BSF खौ आं जुदि फार्स्ट लाग्रोनो गोसोब्ला नोंथाङा A खौ लिरनांगोन बिनि उनाव SSB खौ जुदि सेकेन्डआव लानोबा D खौ लिरनांगोन स' बेफोरबायदि नोंथाङा अनलाइन एप्लाइ खालामनायाव लिरना लायोबानो जाबाय
अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव आं नोंथांमोनखौ रिकमेन्ड खालामदो हायोब्ला लैपटप बा कम्पिउटाराव नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामना लायोब्लानो जाबाय मबाइलाव एसे प्रब्लेम फेस खालामनो गोनांबो जानो हागौ माने मबाइला ओरैनो स्क्रिना फिसा जायो लोगोसे आखाइजों खालामनाय जायो नालाय स' ओंखायनो एसे रिस्कि जायोना स' आरो उनावथ' आरो चेन्ज खालामनाय माने गोबां प्रब्लेमफोर फेस खालामनो गोनां जानोबो हागौ हायाबो जानो हागौ बेखायनो नोंथांमोना बेखौ बेसेबां थांगोन आरो 100 रुपिसफोर थांगोन आरो ना अनलाइन जितु दखानफोराव थाङोब्ला कम्पिउटारजों एप्लाइ खालामोबा जुदि नोंनाव गैयाब्ला स' हायोब्ला खालामना लायोबानो जाबाय बेखौ दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय माबाफोर सोंनो दंब्ला कमेन्टआव लिरनानै सोंहरब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं